ससियेल मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथा फोरमायहरनो नागिरदों। बे गोनां खोथाया जाहैबाय जायफोरनि समस्तियाव मिनिस्टार, इएम, एमसिएलए आरो टिएलसिसि चेयारमेन दं, नोंथांमोना बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। जोंहा बिटिसिआव मोनसे प्रपोजाल होनांगौ। बे प्रपोजालानो जाहैबाय 15 फाइनेन्स कमिसन, आनटाइड आरो टाइड फान्ड। बे आनटाइड आरो टाइड फान्डआव मा स्किमखौ जोङो साबमिट खालामनांगौ बिनि मोनसे मोजां गाइडलाइन जिहेतु जोङो गभर्नमेन्टआ होदों। बे गाइडलाइन बायदिसो नोंथांमोना स्किमखौ साबमिट खालामनो हागोन। बे गाइडलाइनखौ नोंथांमोननो मोजाङै आं फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना गोसोआव ला जे फार्स्टलि आङो बुंनो नागिरदों टाइड फान्ड। टाइड फान्डआव मा स्किम हमजागोन, गभर्नमेन्टआ मा गाइडलाइन होदों टाइड फान्डआव। टाइड फान्डआव बेबायदि गाइडलाइन होदों जे ड्रिंकिं वाटार फेसिलिटि बे स्किमाव नोंथांमोना लानो हागोन, लोगोसे सेनेटारि, लोगोसे कमिउनिटि टयलेट। बेफोर स्किमखौसो नोंथांमोना बे टाइड फान्डआव हमनो हागोन। लोगोसे आं बे खोथाखौ बुंखानो नागिरदों, कमिउनिटि टयलेटआव जोंहा मोनसे मडेल एस्टिमेट दंखायो 11 लाख। नोंथांमोना बै फर्मेटआव नुगोन नोंथांमोननि समस्तियाव ब्लकआव बेसेबां फैसा होनाय जादों बेखौ नायनानै नोंथांमोना बे फर्मेटआव मोजाङै बेखौ साजायना हरनांगोन। आरो बे टाइड फान्डआव बा टाइड जितु ग्रान्ट बेयाव नोंथांमोना 24 to 25 बिनि मोनसे सेट स्किमखौ बानायना हरनांगोन। बेसेबां फैसा दं बे फर्मेटआव दंखायो। आरो लोगोसे बे टाइड फान्डआवनो 25 to 26 बेसेबां स्किम हमनाय दङ बे स्किमनि नामखौ नोंथांमोना होनांगोन। बे मोनसे सेट थांबाय। आरो 2 नम्बराव जाहैबाय आनटाइड फान्ड। बे आनटाइड फान्डआव मा स्किमखौ हमनो थाखाय लानो थाखाय गभर्नमेन्टआ दिनै गाइडलाइन होदों बेखौ नोंथांमोना मानिनांगोन। अब्लासो बिटिसि अथरिटिया बेखौ अट'मेटिकलि एप्रुभ खालामनाय जागोन। बे आनटाइड फान्डआव जाहैबाय बेयाव सेन्ड ग्रेभेलिं थानाय नङा, आर्ट फिलिं थानाय नङा, रिपेयारिं थानाय नङा, इमप्रुभमेन्ट रड थानाय नङा। अनलि कनस्ट्राक्सन, रड कनस्ट्राक्सन थागोन, कमिउनिटि कनस्ट्राक्सन थागोन, बा मा होनना बुंगोन बाउन्डारि कनस्ट्राक्सन थागोन, अर्थात टयलेट ब्लकबो नोंथांमोना हमजागोन। बेबायदि मोनसे गाइडलाइनखौ होनाय जादों। बे एखे बेयावबो 24 to 25 इयार्सनि नोंथांमोना स्किमखौ बानायना हरनांगोन। आरो एखे स्किमखौनो 25 to 26 आव नोंथांमोना फान्डखौ साजायना हरनांगोन। नोंथांमोननो साफ्रोमबो एमसिएलएनो नैबे फर्मेटखौ होनाय जागोन। आरो बे फर्मेटआ जोंहा बिटिसिआनो बानायदों। नोंथांमोना बेयाव थाबाय, जोंहा नाम थाबाय, भिलेज थाबाय, डिस्ट्रिक्ट थाबाय, ब्लक थाबाय, डिस्ट्रिक्ट थाबाय, एमाउन्ट थाबाय आरो कनस्टिट्युएन्सि थाबाय। बेखौ नोंथांमोना हरनाय जागोन। बे खामानिखौ गाबोननि गेजेराव मावनानै सानडे नङाब्ला समबाराव मोनफैनाय खालामथारनो थाखाय नोंथांमोनखौ अनुरद खालामदों। मानो होननानै बुङोब्ला मंगलबारावहाय बेखौ आपल'ड खालामनाय जागोन। सोरनियाबा माब्रैबा थालाङोब्ला नोंसोरना गावसोरनो उसुबिदा जागोन। नोंथांमोना स्किमा हमनाय दंखाजोबो, जास्ट नोंथांमोना गाइडलाइनखौ फल' खालामनानै एसे सोलाय सोल' खालामनानै बेखौ लाबोफिननो थाखाय खावलायदों। आरो बेखौहाय पेन ड्राइभआव लाना फैनो थाखाय खावलायदों। साफ्रोमबो ब्लकनि एमसिएलए, इएम बा मिनिस्टार, टिएलसिसि चेयारमेनफ्रा पेन ड्राइभआव लाना फैनो थाखाय बेखौहाय खावलायनो थाखाय थेंक इउ।